लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरबाय जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो साबस्क्राइब खालामालासिनो थांनाङा दे ओरैनो नायनानैल' साबस्क्राइब खालामना गालां साबस्क्राइबारा बारायबासो गोसोआ मोजां नाङोना स' बेखायनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना गालांदो आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंनिया दा सेल्फ हेल्प ग्रुप खंग'नि मिटिं दङ आरोना देवबारावहाय ओंखारो बेखौनो आङो एसे ब्लग खालामनोसै होननानै लाबाय आरोना ब्लग स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला बेबायदिनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थोदो बिदिब्ला लोगोफोर आंनि चेनेलावहाय साबस्क्राइबारा बेबायदिनो साफा सानै बारायलांबाय थादों आरोना बेबायदि बारायलांनायखाय आंनि गोसोआ बहुत मोजां नांदो आरो नोंथांमोना इयुनावबो आंखौ सापर्ट खालामलांबाय था बेबायदिनो आं बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन मोजां गोदान भिडिअ लाबोनो नाजागोन नोंथांमोननि सापर्ट मोनाबा बहा जानो आरोना नोंथांमोननि सापर्ट मोनबासो आवगायलांनो हागोन स' नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ बेयावहा बेबायदि मानसिफोरनि सिगां मबाइल खिथिनानै बाहाय भिडिअखौ लानो लासिं मोनखाङो आरोना थेवबो मा खालामनो इउटुबार जानो नागिरदों जेथिया लानो नांखागोनखा ने ओमफ्राय दा फैसा खांबाय थादों जोंनिया सप्तायाव 50 थाखानि थाङो आरोना ओमफ्राय फायाबाथाय थाइबाके फाइन लायो केमेरामेनानो दाखांबाय थादों दाख्लैमोन ने 18 तारिखमोन ने दाख्लै 18 दिनै 18 दिनैयाव थाइबा सानसुमालानिया ओमफ्राय आंनियाबो थाइबा ओमफ्राय नै थाइबाखौ आं लानोसै निया ओमफ्राय नैबेलाय मा होनलाय होखादो ओइलाय मालाय हरखादो जाबाय दे होमबा ओमफ्राय नांगौ आरो नोंनिया होखांजोब्बाय ने फैसाया नोंनिफ्राय दिहुनना हरनांगोन आरो ने हरना माबाया आं होना फैखादोंलै इनो 200 माबा 300 खौ होना फैखादों नोंनिदो नाव माबादो जमा खादों माबा जाखाबायलै हिसाब खालामनोसै दिनैनिखौ मायाव हिसाब खालामनाया नैयावनो मोनने मिनिसोसो आंनिखौ हरदों आरो होमबासो हिसाब खालामनोसै र' नैबे मोनने दिनैनिया खै तारिख र' आंनिया दिनैनिया होनायानो थादियास' आं खंग'आव थांनायनि ब्लग लानाया एसे गुसुं जानायखाय आङो न'आव मोनफैनानै दा अमा आदार होनायखौबो जरायलांखानोसै होननानै दा आं बेखौ जरायनो सानबाय आरोना भिडिअखौ नङाबा गुसुंद्राय जागोन ना भिडिअआ स' नोंथांमोना दानि अमाखौ नायदों माबायदि जायो नै जाबाय गुन्दै अमानि नै दा फान्थाव नै जाबाय फान्थाव अमानि Cái ra nhiều bạc à, mấy bài nhà đã bài bundi bài nhà bài tiền đấy, nó bunda bài đừng qua đây rồi cái đấy gì, ada thứ nào làm gì mà nữa, ada cái này phải ada bài đừng còn bunda, đi thôi này đấy, ơi đâu không biết là gì đấy. Baru beda nih leh, sana sama deh. Roh. Kuning kita yuk. Mana? Ya dok. Bunda. Doin bunda, pakai bunda masih pada, baik pada cingong ah. Mungkin pada dia dah kiri. Dia malah kiri kena saya dia dah malah. Ra. Oke, nोंथांमोना ada मोनसे बुस्थु खिथागोन र' दा र' दसे थाव मा आदार खिन्थानो लायो आङो जासिगोन जोंलै जाजोबनाय नङा बारा जाजोबनाय गैला बुन्दि मासनो बावनि र' बुन्दियासो आदार जानायाव गाहाम आरोना जाजोबखायो बुन्दिया साइ मोनसे खिथानो आं नोंसोरनो नै बिदिनो जोंहा अमा फार्म बानायदोंमोन आरोना
ओमफ्राय आरो इथिंबो बायदों इथिंबो खिलाय इथिंबो बायसिना ओरै थांनानै इथिंबो नै बिथिंबो अमा फार्म बानायदोंमोन आरो ना गासै 9टा 10टासो लादोंमोन आरो अमाखौ बेनिफ्राय मा जाखो दैबाना जि फैदोंमोन नङाना ओइ माबाखौ फैदोंमोनलै दैबानाया बागरलायबाय साननैसो सिगाङाव फैदोंमोन नङा बे दैबानायावहा दैबानाया लोमजोबनानै दैयानो नैसनिसो जाखानानैहा ओमफ्राय अमाफोरा आलानि जाबाय आलानि जानानै मा खालामगोन मा मागोन जानानैहा अमाखौ आदि हरस्रांजोब्बाय आरोना उनाव दा नै मानैखौल' लाखिबाय ओमफ्राय गुफुरबो दंमोन गुफुर अमाबो हेमसियार ना इयकसियार होनो अमा बिबो दंमोन उनाव बिखौ फानबाय आरोना दैबानायाव खस्थ' जानानैया मा खालामनो खस्थ' खालामबाय दैबानाया ओमफ्राय न'आबो गोबौ जानायखा बायला बायथा जालांजोब्बाय थिंफोरखौबो बख'बायनो अमाखौ आदार होखांबाय ओमफ्राय आथिं आखाइबो सुना लाबाय ओमफ्राय दा आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना स' नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय था बेबायदिनो ओमफ्राय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होलां लाइक खालाम ओमफ्राय हायोब्ला आरो शेयार खालामना हो नोंथांमोना स' दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय